खक्सागुरि गामियाव माइरं डिलार सायख'नायखौ लानानै माखासे रायजोफोरा माखासे अजद लाबोनायखौ लानानै दिनै गामिगोरानि गोख्रों खेंफोरथि। खक्सागुरि गामियाव माइरं डिलार सायख'नायखौ लानानै थांनाय बिस्थिबार सानखालि माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे रायजो राजाफोरा नंखाय अजद दैखांनायनि सायाव दिनै खक्सागुरि गामिनि गामिगोरा बिथांनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों खेंफोरथि। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला रायजो राजाफोरनि मददजों आरो बिफानिफ्राय सायख'ना हरनायनि गेजेरजों अनजुलिखा नार्जारिया माइरं डिलारखौ मोननो हादों। बेयाव माखासे सुबुंफोरा अजद लाबोनायनि जेबो बाथ्रा गैया। रायजो राजाफोरा अनजुलिखा नार्जारिखौनो डिलार महरै सायख'दों आरो बेनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरनो मोननांगौ माइरंखौ थाबैनो राननानै होनांगौ होननानै गामिगोराजों लोगोसे रायजो राजाफोरा कार्तिक राभा बेखौ होआलाबायनो अनजुलिखा नार्जारिया माब्रै बे लाइसेन्सखौ माब्रै मोनखो सरकारनि आखाइ दङ नामा बिसोरखौ मुर्दाबाद होननानै बिसोरो प्रसेसन होदों। दा नैबे खेथ्रआव आंनि नुनायाव आंनि मिथिनायाव बियो जाहैबाय गभर्नमेन्टनिसो नालाय जायहा खारो सिगां जायो बियो मोनबोयो। दा नैबे खेथ्रआव जाहैदों मा नैबे लाइसेन्स मोननाय बेलायाव बिसोरो माखासे जे जोङो बे माइरं लाबोयोब्ला बा रेशन बय बुस्थु लाबोयोब्ला जों अनजुलिखानि आखाइनिफ्राय जाया आरो जोङो जुदि बे अनजुलिखाखौ सिफायाब्ला जों बेखौ खुनु बद्धे मानिया जों बेखौ गोजौआव खारगोन आन्दलन खालामगोन गभर्नमेन्टखौ बिसोरो भुल बेबायदिनो दस्रारोब हरदों नैबे गासिबो भित्तिहीन जाजोबदों आरो बे जुक्तिहीन जाजोबदों। खारन होनना बुङोब्ला इलेक्सनखौ जों रायजोआ फाथिनो हा बे गावबुरानो हयथ' आंनो जुदि साथामबो मानियाव जुदि सेलेक्सनाव मानिया रायलायनायाव मानिया जुदि जों बेखौ खालामनो हाब्ला आंनो दायित्वब्ला बेखौ सेलेक्सन खालामनांगोन नङाब्ला इलेक्सन होनाब्ला बे गाइडलाइननि गेजेरजों खालामनो नांगौमोन। दा जायनि थाखाय आंनोबो गोजौ हाइकामान्डनिफ्राय बुंहरबाय जे नोंथाङा बेखौ लिरनानै खोख्लैहरदो समबायाव आं लिरनानै हरदों जे आंनि दारै बे मावनांगौ खामानिया सम्भब नंलिया आङो बेनिखायनो बेखौ सहि खालामनानै लिरनानै समबायाव जमा हरदों आरो हाइकामान्डनिफ्राय नोंथाङा बेखौ जेबो टेनसन दालासै जों बेखौहाय मा सेलेक्सन खालामनो जों खालामसिगोन नैबादि अर्डार हरनायाव आरो बेबादि आङो बाधा मोननायाव आङो नैबेखौहाय खालामनो हायाखै। दा मैयानि जेनोखि भित्तिहीन खोथाफोरखौ बुंदों दा रायजो राजाफ्रा जमा जादों रायजो राजाफोरनो माइरं नांगौ 2 मास बन्द जानानै दङ जोंनो सोर माइरंखौ होफैनो जायनि थाखाय गभर्नमेन्टआबो सिन्था खालामदों जे पाब्लिकआ उखैनानै दङ पाब्लिकनो नांगौ माइरं रिलिफ नांगौ नैबे रिलिफफोरखौ गोख्रैनो थाबै मोननांगौनि थाखाय जे गभर्नमेन्टआ मोजां सिन्था धारा खालामदों दिनै जोंनो जायखौ दिनै मिसेस अनजुलिखा नार्जारिनि जे मोनसे लाइसेन्स इसु खालामनाय खुब प्रशंसा खुब धन्यबाद रायजोफ्रा जों माखासे जोबोद खुसि जादों जोंहा रावजोंबो गाज्रि मोनलायनाय बा मोनसे उसुबिदा जानायनि खोथा नङा जों रायजोआनो बिनि सायाव मोजां मोननाय दङ आरो बियो मोजां मावलाङो जोंहा आसा दङ आरो रायजोफ्रा बिनि आखाइनि दुवारैनो जों माइरं सफैब्ला नाजावगोन जागोन आरो जों चिरदिन बेखौ जों हेफाजाब खालामगोन। সেই गतिके मैयानि जेफ्रा मिडिया फ्लास जादों बा भित्तिहीन होदों गभर्नमेन्टनि जेबो दस गैया गभर्नमेन्टआ जेखौ मोजां मावबाय गभर्नमेन्टनि रुल आरो रेगुलेसनखौ जों मानिनांगोन। रलिं गभर्नमेन्टआबो रावखौबो बिरुद्धि दलिय होननानै रावखौबो बासियाखै नैबे एजेन्टआ बयनिबो सार्वजनिकनि थाखाय रायजोनि थाखाय मावनांगौनि थाखाय गभर्नमेन्टआ जाय एजेन्टखौ बासिनानै हरबाय जोंनि थाखाय बे जग्यथा होननानै आं सानदों आरोखि रायजोफ्राबो बेखौनो सापर्ट खालामबाय। दा गतिके आङो सिगांसिनथाराव जोंनि मिडिया रिपर्टारफोरखौ आङो हामबायनानै नाजावो बेजों लोगोसे आङो बुंनो सानदों जोंनि महिलाफोरनि बिपिएल कार्डखाय जों महिलाफ्रानो डिलारबो जानांगौ होननानै आङो दाबि खालामो जेन' जोंनि बे अनजुलिखा नार्जारिया जों हिनजावफोरनोनो जोंनि प्रधान मन्त्रि मदिया बिथाङा जोंनो उजाला गेसबो होदों अरुनदयबो होदों आरो बिदिनो जोंनि बिपिएल कार्डबो होदों हिनजावफोरनि नामै बिनिखायनो आंनि दाबिया बेनो जोंनि महिलानि गेजेरजों जोंनि अनजुलिखा नार्जारि बिथाङानो डिलार जानांगौ आरो जों बिनिफ्रायनो माइरं मोनजागोन होननानै आसा खालामनानै थाबाय जेन' जोंनि माइरङा दानो मास मोननैनि गेप जानानै थादों जेन' जोङो मोनजायो माखासे जोंनि गोरिब न'खरफोरबो दङ बे गोरिब न'खरफोरनिया माइरङा जोबनानै थांबाय बिनिखायनो माइरं मोनजानो थाखाय गोख्रैनो खावलायो जेन' माइरङा जोंनिसिम सफैनो हायो बिथां अनजुलिखा नार्जारिनिसिम आं